खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना अननानै मोनसे लाइक खालामना गालांदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा BKWSनि माखासे सुफुंजायै जेंनाफोरखौ लानानै होजिखावनाय हाबाफारि लादों। बिथांमोननि बे सिट इन स्ट्राइक होजिखावनायनि गुबै जेंनाफोरा जाबाय बर' कसारी अनसाइगाव हायुं खुंथायनि गामि फोसावनाय, बियाब दानाय, बिसायख'थि खुंनाय, स्पेशेल डेभेलपमेन्ट पेकेज, बिटिआरनि बायजोआव टेट आनजाद उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो स्पेशेल रिक्रुटमेन्ट होनाय, कार्बि-आंलं आरो दिमा हासाव जायगाफोराव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनो हाजोआरि ट्राइबेल गनायथि होनाय, बिटिआरआव सोसनजायै बिस्वनाथ आरो सनितपुरनि बर' गामिफोरखौ BKWSआव सोसननाय, खोला कामरुप आरो गवालपारानि बर' गामिफोरखौ BKWSआव सोसननाय आरो बायदि बायदि सुफुंजायै बिथिंखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों धेमाजि जिल्ला कमिशनार मावख' आरो जनाय जिल्ला लोगो जिल्ला कमिशनार मावख'नि लांगोनायाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा सिट इन स्ट्राइक होजिखावनाय हाबाफारि लादों। बे होजिखावनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव एडिसिनो गोसोखां बिलाइबो गथायनाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। रुंसारि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया जेरै बुंदोंमोन बेबायदिनो जुबिन गार्गनि मुङाव मोनसे पार्क बानायगोन होनना बुंनाय बादिनो मैया जुबिननि 53थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे जुबिन गार्ग पार्क मुंनि पार्कनि अन्थाइ खाम्फाखौबो गायसननाय जाबाय क'क्राझारनि गौरां दैमा सेराव। मैयानि समाव रुंसारि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे जुबिन गार्गनि मुङै थै दान होनाय हाबाफारि आरो बिफां गायनाय हाबाफारिफोरा जानानै थाङो। रुंसारि जुबिन गार्गनि मुङै 30 कौटि खरसा खालामनानै बे पार्कखौ बानायनाय जागोन होनना बुङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बे पार्कआव गोबां फेसिलिटिसफोर थागोन, समायना रमायना जोंदा मादा जुबिन गार्गनि मुसुखा थागोन, बिनि मुङाव चिलड्रेन पार्कबो थागोन होनना बुङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे मैयानि समाव बिटिसिनि 25,000 सुबुंफोरा रुंसारि जुबिन गार्गनि मायाबिनि मेथाइखौ बर' रावजों आरो एसामिस रावजों रोजाबबाय आरो बे रोजाबनाया एसिया बुक अफ रेकर्ड आरो इन्डिया बुक अफ रेकर्ड खालामनो हादों। बेराफारसेथिं बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जेरैबायदि रुंसारि जुबिन गार्गनि थाखाय मावनाय बे गासै मावनायफोरनि सायाव समाजारि बिजोङाव बायदि रोखोमनि सावरायलायनायाबो जादों आरो जि जायगाखौ रुंसारि जुबिननि मुङै पार्क बानायनाय जासिगोन बै जायगानि थाखाय एबा बे जायगाखौ लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुंदों जि जायगायाव जुबिननि मुङै पार्कखौ बानायनाय जाबाय बे जायगायाव माखासे सुबुंफोरा दखल खालामनानै राबार बागान खालामदोंमोन। बै राबार बिफांफोरखौ दानफायनानै बेयाव पार्कखौ खालामनाय जादों होनना बुंदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा आरो बेयावहाय गोथौ ओंथि दं होननानैबो बुङो प्रहलाद ब्रह्मआ। बे हाया सरखारि हा, जाय सुबुंफोरा बे हाखौ दखल खालामनानै लादोंमोन बिथांमोननिफ्राय लाफिननानै सरखारि हाखौ सोरबा बेक्तिगत सुबुंनो होनायनि सोलाय जुबिन गार्ग बायदि सुबुंनि आदर्शनिकखौ फोथांना लाखिनो थाखाय बे हाखौ बै बेक्तिनिफ्राय लाफिननाय जादों होननानै बुङो प्रहलाद ब्रह्मआ। बे हाया सरखारनि जानानैनो थानांगौ आरो सोरबा जुदि बेबादिनो सरखारि हायाव दखल खालामनानै लादोंब्ला बे हाखौ बिटिसि सरकारा लाफिननाय जागोन होननानैबो बुङो प्रहलाद ब्रह्मआ। रायजोनि दाब दाब जायगायाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ फालिनाय बायदियैनो तामुलपुर जिल्लायावबो इउपिपिएल दोलोआ बाथौ आरज गाबनाय, ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजों आहुति होनाय, फुजा खालामनाय, इस्लाम धोरोमनि नेमखान्थिजों आरज गाबनाय आरो गुबुन गुबुन धोरोमनि नेमखान्थिजों जुबिन गार्गनि जोनोम सानखौ फालिदों। बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथियो दि जुबिन गार्गनि जोनोम सानखौ इउपिपिएल दोलोआ मोन 10 जिल्लानि गाहाय मावखुलियाव बायदि रोखोमनि धोरोमनि नेमखान्थिजों आरज गाबनाय आरो बिफां फुलि गायनायनि गेजेरजों फालिदों होनना फोरमायो बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' बिथाङा। दा बे बिथिङाव बुंगोन दा बेवहायथ' माने मोनसे जोंनि नेचारेल प्लेन बेथ' गैया। बे राबार बिफांखौ गायनाय जादोंमोन माखासे मानसिफ्रा दा बे बिफांखौ दिनै दानफायनानै जुबिन गार्गनि पार्क खालामदों। बेहाय मिनिं दङ।
जों राबार बिफाङा जाबाय मोनसे कमार्शियेल प्लान्ट दा बे राबार बिफाङा बबेबा समाव माने वेदारखौ पलिउसनबो खालामो जों मिथिगौ बेखौ दा बेवहाय माखासे मानसिफ्रा बे हाखौ माने दखल खालामनानै राबार गायदोंमोन बे हाया पियरलि सरकारि हा दा बेखौ बैसोर मानसिनिफ्राय लाफिननानै बे हाखौ दिनै माने मानो बेक्तिगत मानसिनो होनो दा सरकारि हा हिसाबै थाथों आरो सासे जुबिन गार्ग बादि सासे मानसिनि आदर्श नीतिखौ फोथांनांगौनि थागिदायावसो बे दिनै राबार फार्मखौ दानफायनानै बेवहाय माने जुबिन गार्गनि पार्क खालामनाय जादों आरो बेयाव बिफां गायफिननाय जागोन आरो जुबिन गार्गआ जे बिफांखौ गायनो मोजां मोनो अलरेडि दहाय फुङाव जोङो बेवहाय खमसे खम 500तासो बिफां गायखांबाय आरो बे पार्कआव गोबांथार माने भेराइटि रोखोमनि बिफां लाइफां गायबावनाय जागोन बिबार बागान खालामनाय जागोन गथ'फोर गेलेग्रा अपेन जिम बायदिसिना बेबस्थाखौ दिनै खालामनाय जागोन आरोलाय दा बेवहाय गुबुन माने राजनितिक दोलोफ्रा बायदिसिना बुंनो हागौ सोरबा बेक्तिया सोरबा बुंनो हागौ सोरबा माने बेक्तिगत संगठनफ्रा माबा बुंलाबायनो हागौ बेनि खोथा गैया जोङो सरकारिनि हाखौ लाबोदों बेवहाय खुनु बेक्तिगतनि थाखाय हा दखल खालामनानै बिफां गायनाय माबा हर्टिकालचार खालामनाय बेवहाय माने दोनबाय थानांगौनि बाथ्रा गैया सरकारा सरकारनि हाखौ लाफिननो बे स्पष्ट खोथा बे माने बेक्तिगत मानसिनि दखलनिफ्राय जों बेखौ लाफिनदों बे मोनसे गिदिर खोथा सरकारनि मोनसे स्टेप बिराद गिदिर स्टेप बे जाहाथे सरकारनि हाखौ थाफिननांगौ आरो बेबादि हा दंब्ला जोङो बेखौ लाबोफिनगोन सरकारनि हायाव सरकारनि बेनिफिटआव बाहायगोन पाब्लिकनि बेनिफिटआव बाहायगोन सासे सानसेनि मानसिनि नङा दा बेवहाय दाना राजनितिक खालामनाय सोरबाया माने राजनितिक मुलाम्फानि थाखाय बेबहार खालामनो नागिरनाय बे बारा थिग जानाय नङा आरो माने जायगानि दंफां लकेल दंफां नङा आरोखि राबार बागाननिफ्राय कमार्शियेल प्लान्ट साथाम साब्रै मानसियानो रबार माने खेथि खालामनानै माने धोन आरजिबाय थादोंमोन दा बेखौ सरकारा नांगौ सरकार लाफिनदों बेहाय जेबो बुंनांगौ गैया आरो जे बिफाङा जोंनि माने अक्सिजेन प्रडाक्ट खालामो जोंनि माने पलिउसनखौ कन्ट्रल खालामो इक'सिस्टेमखौ प्रिजार्भ खालामो बेबादि बिफांखौ जों गायफिनगोन बेवहाय अलरेडि फुङाव दहाय बुंखाबाय बेहाय माने 500ता बिफां गायनाय जाबाय आरो गोबांथार बिफां गायबावगोन दा बे डेभेलपमेन्ट खालामनाय जागोन बे पार्कखौ दा बेनि थाखाय मोनसे एक्सट्रा बाजेट हरनाय जागोन बिटिसि काउन्सिलाव दा बेबादिसो डेभेलप खालामगोन आरो जोङो इक'सिस्टेमखौबो जोङो माने रैखाथि होनो थाखाय बे बेबस्थाफ्रा गासिबो जोंनाव दंजोबो गिबियावनो मानव गेदेर जुबिन गार्ग बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों दिनै बिटिसि खुंथायनि बानजायनायाव दिनै 53थि बिथांनि जोनोम सान फालिनाय दिनै बेखौ खालामनाय जादों बिथांनि गोसोखांथियाव दिनै बेहाय आइटि पार्कबो खाथियाव मोनसे पार्कबो खालामनाय जासिगोन जाहोना बेनो जुबिन गार्गआ सासे माने आदर्श गोनां बेक्तिमोन बेहा माने जाति धर्म खुनु खोथा गैया दिनै बिभिन्न जातिनि दिनै बिथाङा मेथाइ खनलांदों बर'आवबो गोबांथार मेथाइ खनलांदों खाम जथा रिंखांबाय बर'नि गामियाव फिर बिरलांबाय नोंनि फास्राया बेबादि गोबां मेथाइ दं दा बेहाय साना हाबबाय रजे दा बिदि गोबांथार मेथाइखौ दिनै बिथाङा जोंनि बर' हारिनि मेथाइखौ खननानै दिनै देंखो मुलुगाव